लोगोफोरनो दायो बिराद जारला जोंहा स्कुल हाबहैनांगौ थाखाय स' लोगोफोरनि गेजेरावनो दासो मोननैसो खौरां लाना फैलायबा स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायला दिनैहाय नै माने जोंना नैबे दैखौ बारनांगौआ बिराद जारला दा आङो बेबादिनो दिनैहाय बेबादिनो दैनि जाहाज जानानै दङ आङो नै लोगोफोर माने दिनै फिसाफोरखौ आं बेबादि दै बारहोनांगौ दै देरोबा ओमफ्राय हौरै खोसुगावजों गिदिंनानै जोंना हाबहैनांगौ बिराद जारला जोंहा दा दै थौलिखायसो जोंहा बेफोरबादि माने बारहोनो हायो आरोना बिराद जारला दालाय जों फिसाफोरखौ मोजाङै अनदों नाथायबा देनां माबायदि सोलिगोन जोंहा जोंनि सायाव बिदिनो मोजां फोथायनाय दङ दंनायालाय स' भिडिअखौ नायनानै जाहाथे लोगोफ्रा साबस्क्राइब खालामना होयो आरो लोगोफोरनो शेयार खालामदो आरो लाइक आरो कमेन्ट हरनो दाबाव नोंथांमोना मिन्थिखागौ भिडिअखौ नायबा मा खालामनांगौ स' नोंथांमोननि सायाव हाजासे मानि मिजिंथिनाय जाहैबाय बेबादिनो जोङो सानफ्रामबो माने जों जौगालांथोंसै नोंथांमोननि अननायनि गेजेरजों स' नै जोंहा बे दैया बिराद गिदिर देरो माने बिराद जारला जोंहा सानफ्रामबो दिनैहाय बे दैखौ बारनांगौ आरो लोगोफोर दिनैहाय बेबादिनो कुसुगावआवहाय मोनसे रिलि खालामदों बेनो जाहैबाय माने बिदिनो ड्राग्स जानाय गासैखौबो लानानै बेबादिनो जेन'बा बन्द खालामनांगौ बेबादि जादों आरोना दा नोंथांमोना स' नायलांबानो जाबाय भिडिअखौ जोबजासे अब्ला बुजिगोन स' लोगोफोर नै माने दानि जुगावहाय माने लेखा फोरोंबाबो ना जारला बिदिनो हस्पिटालाव दोनहैबाबो बेबादिनो सोरबा ड्राग्स जायो सोरबा बिदिनो मोजां लोगो मोनहैयो दा बेखौ लानानै दिनैहाय नैबे मास्टारफ्रा बेबादिनो माने रिलि खालामदों स' लोगोफ्रा भिडिअखौ नायलां अब्ला बुजिलांगोन माने ओरैबायदि जायो जेन'बा स्कुलाव जोङो फिसाफोरखौ मोजाङै जोङो थिनहरो दिनैहाय सोरबा लोगोआ मोजां सोरबा लोगोआ गाज्रि बिदिनो मास्टारफ्राबो नुयो जाहैबाय माने सिगारेट सोबनाय बेबायदिनो नाना रोखोम गय थांखु बायदिसिना जानानै माने स्कुलाव थाङो दा बेफोरखौ गासै बिमा बिफाया जाहाथे बिदिनो साबधान लायो आरो बिदिनो फिसाफोरखौ मोजाङै जोथोन लायो माने दा संसाराव माने अनेक गुबुंले जानानै दङ बेबादिनि थाखायनो दा माने लेखाखौबो सोलोंनो नागिरा दा बेफोरबादियावल' गासैयावबो गोसो होबाय लोगोफोर दा नायलांदो लोगोफोरनि माबादि रिलि खालामदों Dia mudeng nih. अब्ला भिडिअखौ बेखिनियावनो दोननो सानबाय लोगोफोर माने दा बिसोरो बिदि रिलि खालामदा जोब्बायानो आरो गाबोनहाय जोंहा कुसुगावआवनो बिदिनो टट' स्टेन्डनि माने रिलि दं लोगोफोर नेनानै थादो।